खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं सना नों मानो। खन्थाइखौ लिरदों आसारानि बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। सना नों मानो नागारलांखो आंखौ, सानाखैमोन आं नोंदि आंखौ नागारलांगोन होनना। नोंखौ लानानैनो गोदै सिमां नुदोंमोन आं, नाथाय दिनै आंनि बे सुजुनाय सिमाङाबो बायफ्लेलांबाय। आंनि बे दुखुथिया जिउखौ सना नों मानो थेहेर बेथेर खालामलांखो। सना आं मा दाय मावामोन नोंजों बिब्दि खालामजानो। सना आंदि नोंखौ एसेबां मोजां मोनोमोन, नाथाय सना नों मानो। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।